reservation! No PJ reservation! तिपरा मोथा को मुर्गी जैसा फाड़ के फेंक दे, वो मुख्यमंत्री के सामने उन्हीं के मंत्री ने कहा है। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बानायबाय तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे इम्पर्टेन्ट आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां तो लोगोफोर नैबे आपडेटआ जोंनि बिटिसिनि नङा आं बिटिसिनि आउटनि बिटिसिनि एसे साइडनि आपडेट आं नोंथांमोननो होनो नागिरदों तो मोनसेया जाहैगोन कार्बि आंलंआव जितु नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुगासिनो जानांगौ तो मोनसे रिलिज जाबाय थादों कार्बि हारिनि गेजेराव कार्बि फरायसा आरो कार्बि गौथुमारिफोरनि गेजेराव आरो लोगोसे 2026 आव जितु त्रिपुरायाव इलेक्शन जानो थांगासिनो विधानसभानि बेवहायबो सीएम गोदाननि थाखाय जितु नारा नाथा जुजिनाय आरो मोनसे गेदेर बाथ्रा ओंखारदों बेवहाय सासे लिडारनि सायाव नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायब्ला बुजिगोन गिबियावनो नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो थारैनो नोंथांमोना बयबो मिथिखायो जानांगौ सिनायखायो जानांगौ त्रिपुरानि सासे स्ट्रं दैदेनगिरि आरो बेखौ नर्थ इस्टआव महाराजबो होननानै बुङो महाराजा आरो बुबाग्रा होननानै बुङो प्रदीप माणिक्य देव वर्मा बिथाङा थानसानिबो सासे प्रेसिडेन्ट आरो बिथांमोननि थांखिया मोनसे वान नर्थ इस्ट खालामनायनि मोनसे गेदेर थांखि दा बिथाङा फैबाय थानाय जितु त्रिपुरायावबो 2026 आव इलेक्शन जाना थांगासिनो बेवहाय रिजनेल पलिटिकेल्स हिसाबै बिथाङा गसंगोन आरो नेक्स्ट सीएम जानो थाखाय बिथाङा जे थांखि लादों तो थानसा होननाय मोनसे रिजनेल पलिटिकल्स पार्टी बिथांमोना गठन खालामनाय तो बिनि सायाव त्रिपुरानि सासे कैबिनेट मिनिस्टारा सासे त्रिपुरा कैबिनेट मिनिस्टारा तो थामसानि सायाव मोनसे गेदेर बाथ्रा बुंदोंमोन तो बिथाङा मा बुंदोंमोन जितु ओरैबायदि बुंदोंमोन माने दाउ बिगुर खुनाय बायदि माने त्रिपुरा मोथाखौ खुगोन दा बेफोरबायदि माने गाज्रि माखासे धमकी होनानै बेफोरबायदि सोदोब होनानै बाथ्रा बुंदोंमोन आरो दा नोंथांमोना एसे नायनानै लाग्रो मा बुंदों मुख्यमंत्री से रेगुलर कांटेक्ट में हूं मैं भी वायलेंस के खिलाफ हूं और मुख्यमंत्री भी वायलेंस के खिलाफ है लेकिन रिस्पेक्टफुली हमारे कोई लीडर ने नहीं कहा है कि तिपरा मोथा को मुर्गी जैसा फाड़ के फेंक दे, वो मुख्यमंत्री के सामने उन्हीं के मंत्री ने कहा है। ये भाषा अच्छा भाषा है? कोई मंत्री एक त्रिपुरा के नागरिक को अपने अलायंस पार्टनर को छोड़िए अपोजिंग पार्टी को भी ऐसा नहीं बोला जाता कि मैं मुर्गी जैसा आपको खत्म करूंगा। ये गुंडा का भाषा नहीं था तो ताली दो हाथ से बजता है। मैंने और उनके बहुत बड़े लीडर का स्टेटमेंट सुना जो जनजाति मोर्चा से है कि जनवरी के बाद तिपरा मोथा खत्म हो जाएगा। आप अपने ही अलायंस पार्टनर के बारे ऐसा बोलते हो तो रिएक्शन दूसरी तरफ से निकलेगा। और एक लीडर ने कहा है कि हमने उपकार किया, उसके बाद तिपरासा अकॉर्ड किया, उपकार नहीं किया, आपने स्वीकार किया कि तिपरासा का जमीन में प्रॉब्लम है, कॉन्स्टिट्यूशनल प्रॉब्लम है। इसको उपकार नहीं बोलते, इसको स्वीकार बोलते हैं। तो जब अहंकार से कोई लोग स्टेटमेंट देंगे तो दूसरी तरफ से भी रिएक्शन आता है। अभी भी मैं नहीं चाहता हूं कि असली इशू से हम डाइवर्ट हो। वायलेंस से असली इशू डाइवर्ट होता है। असली इशू क्या है? आज भी भूमि का अधिकार हमारे पास नहीं है। आज भी हमको कॉकबोरक बांग्ला लैंग्वेज में परीक्षा देना पड़ता है। एंट्रेंस एग्जाम्स हो, यूपीएससी हो, जुडिशरी हो, कॉम्पिटिटिव एग्जाम हो, हमको अपना अधिकार चाहिए। आप उसके बारे में बात नहीं कर रहे हो। यही जो लीडर्स ने मुर्गी साहब बोला कि हमको मारेंगे, वो करेंगे, उनका खुद का इलेक्शन के घोषणा पत्र में लिखा गया था 125th अमेंडमेंट, डायरेक्ट फंडिंग, अपग्रेडेशन ऑफ TTADC, सेंट्रल यूनिवर्सिटी। मैंने नहीं बोला, उनके घोषणा पत्र में 4 साल से 5 साल से 7 साल से ये लोग पावर में हैं। ये लोग उस इशू में बात नहीं करते हैं। ये लोग एक दूसरे को खत्म करने के बारे में बात करते हैं। तो एज अ रिस्पॉन्सिबल लीडर I would like to request the BJP to control these people from making statements which incite
extension. No PGR reservation. No PGR reservation. No PGR reservation. No PGR reservation. Sheikh Shidul long live. Sheikh Shidul long live. Karbi Anwar long live. Karbi Anwar. थारैनो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ प्रदीप मानिकिया देब वर्मा बा बुबाग्रा बिथाङा मा फोरमायदों थ' बिथाङा बुंदों दे सासे केबिनेट मिनिस्टार बा सासे दैदेनगिरिया सासे लिडारनि रावा बेफोरबायदि जानाङा थ' एलायन्स बा लोगोनि सायावबो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनाङा आरो लोगोखौथ' बाद हो एगेन्स्ट पार्टिनि सायावबो बा जेनेबा अपोजिसन पार्टिनि सायावबो बेफोरबायदि बाथ्रा बुंनो मोना होननानै बुंदों जेरै हमनानै ला जोंनि बिटिसिआव बिजेपि आरो बिपिएफ गभर्नमेन्ट दङ दा अपोजिसन हिसाबै इउपिपिएल मोनसे जुदि बिपिएफआ इउपिपिएलखौ गाज्रि सोदोब लानानै बयलार गां खुनाय बायदि बयलार बिगुर खुनाय बायदि बिसोरखौ खुगोन होनना बुंनाय राव दा बेफोरो माने अपोजिसननि सायावबो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो मोना होननानै बुबाग्रा सार बिथाङा बुंदों आरो दा बिथांनि थांखियानो जाहैबाय वान नर्थ इस्ट खालामनाय आरो नर्थ इस्टआव नेशनेल पलिटिकेल पार्टिखौ माने आउट खालामनाय बिजेपियानो जा कंग्रेसआनो जा बिथांमोना बेफोरबायदि मोनसे थांखि लानानै खामानि मावदों आरो फैबाय थानाय जितु 2026नि इलेक्सन त्रिपुरायावबो जागोन बेवहाय बिथाङा सिएम महरै गसंथेगोन दा बेखौ माने बिथांमोना थांखि लादों थ' गोबां रायजोफ्रानो बिथांखौ सापर्ट होनायखौ नुदों आरो दा उननि समावसो मिथिसिगोन स' बिथाङा सिगांनिफ्रायनो सासे पलिटिक्सनि सोद्रोमाखा थ' बिनिफ्राय दा बिथांमोना मोनसे रिजनेल पलिटिकेल पार्टि दानानै लादों बिथांनि पलिटिक्सआ जाहैबाय थानसा पलिटिक्स बिथांमोना मोनसे रिजनेल पलिटिकेल पार्टि दानानै लादों आरो फैबाय थानाय जेरै 2026आव बिथांमोना स्ट्रंलि इलेक्सन गेलेनानै मोनसे रिजनेल माने गभर्नमेन्ट दानो थाखाय बिथांमोना थांखि लादों दा बेनोसै आरो नेक्स्ट नोंथांमोना नुदों कार्बि आलंआव जितु थासारिया जाबाय थादों माने रिलि खालामबाय थादों अल स्टुडेन्ट इउनियन आरो गासैबो कार्बि आलंनि रायजो राजाफोरा माने आउटनि मानसिफोर थाफैनाय बा कार्बि आलंआव जेसांखिनि जायफोरा ट्राइबेल नङि सुबुंफोर बैसोरखौ माने एभिक्सन खालामनांगौ बा बैसोरखौ आउट खालामनांगौनि थाखाय बिथांमोना गोबां माने दाबि खालामबाय थादों आरो